দিছোঁ নৰেন্দ্ৰ মোদী, ধিক্কাৰ দিছোঁ আমি ৰাজনাথ সিং, ধিক্কাৰ দিছোঁ আমি ৰাজনীতিক নেতাসকলক, যিসকলে নিজৰ বাক্য নিজৰ কথা ৰাখিব নোৱাৰে, সেইসকলে ক্ষমতাত বহি থকাৰ কোনো অধিকাৰ নাই। गाबोन आङो मानसि लानानै थांनो हागौ नङाबा কিন্তু ব্যক্তিগতভাৱে মোৰ অঞ্জলি দৈমাৰীৰ লগতো ভাল। শিক্ষা দিছোঁ আমি নৰেন্দ্ৰ মোদীক, শিক্ষা দিছোঁ আমি राजनाथ सिंहक। नोंथांमोना निश्चय सिगाङाव प्रमद बर' सारा जिबायदि बाथ्रा बुंदोंमोन बेफोर भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै हमदांनो हाखाबाय आरो खोनानो मोनखाबाय। लोगोसे जोंहा व्यक्तिगत भाबिले मैं अञ्जलि दैमारी मेडामर लगतो भाल बे बाथ्रा बुंदों जा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दा मानो बुंदों नोंथांमोना निश्चय भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजिनानै लानो हागोन आरो किसुमाना बुजिखादोंबो जानांगौ सिगांनि इन्ट्र'खौ नुखानानै लोगोसे थाम्बनेलखौ नुनानै। बे भिडिअखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बर'फोरनि सायाव बुंनाय भिडिअखौ आं नैबे सेकेन्ड चेनेलावबो होखाबाय मैयानो। नोंथांमोना सोरबाफोर जुदि गोदानब्ला आंनि सेकेन्ड चेनेलाव सापर्ट गैयाब्ला नोंथांमोना अननानै सेकेन्ड चेनेलाव थांदो आरो सापर्ट खालामहैदो आरो भिडिअखौ फुरा नोंथांमोना बे सेकेन्ड चेनेलाव थांनानै नायहैजोबनो हागोन। दा जाय हक जिथुनाखि जोंहा आङो सेकेन्डआव जिथुनाखि इन्ट्र' होदों नङा होमबा अफिसाव गाबोन थांनानै रायलायहैगोन होननानै बुंनाय बे बिथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि निउस पर्टेलनि सुबुंफोरजों बा सुबुंजों सासे सुबुंजों रायलायहरदों आरो ना जिखुनु माने बड'लेण्ड बुब्लिनि मानसिजों। दा दिनै नैबे रेकर्डिंनि सायावसो आं बुंनो सानदों रेकर्डआ दंबावोना गैबावला जाखो आंहा बेखौसो सन्देह जादों। मानो होनना बुङोब्ला बिथांमोनाथ' जिबायदि लिरनानै होदों माने बड'लेण्ड बुब्लिखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा धमकि हरदों होननानैसो लिरनानै होदों बिथांमोना। दाथ' धमकि हरदोंब्लाथ' जोङो बेयाव धमकिनि फंसेबो बाथ्राखौनो खोनानो मोनाखै। बेखौ आं माने कनफिउस जादों बबे एंगेलजों आरो बबे पइन्टखौ लानानै बिथांमोना धमकि हरनाय बाथ्राखौ। दा बिथाङा बुंदों जेन'बा नोंथांमोना मानो बिपिएफनि एगेन्स्टआवल' भिडिअ होबाय थायो, इउपिपिएलनि मोजां भिडिअल' मानो होबाय थायो। इउपिपिएलआवबोथ' नोंगौ बे बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा माखासे गोबां सैथोआनो बै जाय फन हरग्रा बिनिया। दा जोंहा बड'लेण्ड बुब्लिया लिरनानै होनायखौसो आं एसे उसुबिदा नुदों आरो ना जाहाथे बेफोरबायदि लिराबाबो जागौमोन। सिनाय मोनै सासे सुबुङा जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव कन्टेक्ट खालामनानै मा बाथ्रा रायलायहरखो बा मा बाथ्रा बुंहरखो बेफोरबायदि लिरना होबाबो एसे मोजां जागौमोन बा खोनासंथावनामोन गनायथावनामोन। नाथाय धमकि हरदों होननानै लिरना होनायखौ आं एसे उसुबिदा नुदों। मानोना बिथाङा धमकि हराखै। धमकि हरनायमोनब्ला नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिखौ उरायहोगोन बा नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि अफिसखौ बुख्रुबहैजोबगोन, निउस पर्टेल अफिसखौ बुख्रुबहैगोन बेफोरबायदि बुंनाय माने बे मोनसे धमकि लाइनाव थाङोमोन आरो। दा बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुङाखै ना बले बुंदों नामा दङब्ला भिडिअ रेकर्डिंआ दंबावोब्ला साउन्ड रेकर्डिंआ दंबावोब्ला दामनानै होजोबब्ला मोजां जागौमोन आं बेखौसो सानदों आरो। ओमफ्राय बिथाङा गावनो खुद खावलायदों अफिस टाइमाव कन्टेक्ट खालामदो होननानै। दा अफिस टाइमाव कन्टेक्ट खालामदो होननायखाय बिथाङा अब्लालाय आं गाबोन मानसि लानानै थांनो हागौ बा नोंथांमोननि अफिसाव सावरायहैनो हागौ। बेथ' मोजांसो बाथ्रा नङा होमबा। मा गोरोन्थि मोन्दों बिथाङा माबोरैहाय रं नुदों बिथाङा नोंथांमोनजों अफिसाव थांनानै बा नोंथांमोननि निउस पर्टेल अफिसाव थांनानै नोंथांमोनजों जजाबनानै बा जिरायनानै फेस टु फेस सावरायहैगोन। बेवहाय नोंथांमोनाबो भिडिअ लानो गोसोबा लानो हागोन बेथ' मोजांसो बाथ्रा। दा बेखौ धमकि होनना बुङोब्ला रं जागोन आं बेखौसो सानदों आरो। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना टाइटेलाव जिबायदि लिरना होदों बे एसे रं जादों नामा आं बेखौसो नुहुरदों। दिनै नोंगौ इउपिपिएलआबो मोजांबो मावो गाज्रि मावो माथ्र जोङो मोजांखौल' होनांगौ बे नङा गाज्रिखौबोथ' होनांगोन बिनिबो मोनसे खोथा फैयो आरो। जेरै बिपिएफआबो गाज्रि मावबा बिपिएमखौबो गाज्रिखौबो होनांगोन मोजां मावब्ला मोजांखौबो होनांगोन। थिग बेफोरबायदि मोनफ्रोमबो दल गथ'नानो जायाथों मानो मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टियानो जायाथों मानो जाय सुबुङा गाज्रि मावगोन बेखौ जों गाज्रियैनो दिन्थिनो गोनां जागोन। जाय सुबुङा मोजां मावनानै दिन्थिगोन जों बेखौ मोजांखौनो दिन्थिनो गोनां जागोन। अकल जों मोजांखौल' बासि होबाय थाबाबो जानाय नङा गाज्रिखौ दोनखोमानानै नङा होमबा। दा बेखायनो मोजां गाज्रि जोङो गासिखौबो समान नोजोर नायनानै समानै रावखौ माइ गाज्रि बासियालासिनो समानै होयोब्ला मोजां जागोन नामा आं बेखौसो खावलायदों। स' बिनि गेजेराव आंहा जिथु बड'लेण्ड बुब्लिनिसो माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंब्ला बा रं बुंफ्लांदोंबा नोंथांमोना अननानै निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामो। लोगोसे जोंहा सेकेन्ड भिडिअ इन्ट्र'आव नुदों थार्ड इन्ट्र'आव नुदों नोंथांमोना डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि मिनिस्टार नङा होमबा। बिथाङा अञ्जलि दैमारी मेडामजोंबो पार्सनेलि मोजां आरो लोगोसे बिथाङा बर' हारिनि सायाव मा बाथ्रा बुंखो बर'फोरनि गोदान पलिटिकेल हान्जा दानायनि सायाव बिथाङा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन आं बेखौ मिजिंथियो। लोगोसे आङो बेयावबो फंनैसो बुंनो लुगैदों दिनै जोंहा आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बर'नि पलिटिकेल हान्जाया मोननै मोनथाम जानायखौ बाजाखागोन। मानो बाजाया जानो दिनै मोननै मोनथाम जानानै बिथांमोनखौ नागारनानै बा बिथांमोनखौ गारनानै बिथांमोनहा मोननै मोनथाम पलिटिकेल हान्जा दानाय माने जोंहा गावसोर जायजों थोंजोङै हेन्डअभार खालामनानै दङ जोंहा इउपिपिएल सरकार बिथांमोनखौ जेनजानो गिदों बा प्रमद बर' सारखौ नासयजानो गिदों। बेखायनो दिनै हेमन्त बिश्व शर्माया बेवहाय माने बाजानाय दंखायो आरो बिजेपि सरकारा बाजानाय दंखायो। मानो होनना बुङोब्ला एनडिएफबिनिफ्रायनो जिथु दैदेनगिरिफोर ओंखारलाङोब्ला एमएलए एमपि जाहैब्ला उनाव ज' जानानै एनडिएफबिफ्रा ज' जाफिनजोबनानै
सरकारनिसिम माबा मोनसे गोख्रों नारसिननाय लाबोगोन नामा नैखौ बिथांमोना सिन्था दङ आरो लोगोसे देरनाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय एनडिबिफोरखौ उदां अख्राङाव बिरबो जानो गिदों बे हिसाबै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया एसेबाबो हेंथा होखागोन बेखायनो बिथाङा दिनै जोंनि बर'नि गोदान पलिटिकेल हान्जा दानायखौ थाबैनो स्कप खालामनो नाजागोन माने गावसिनि मुक्तियाव बा आखाइ मुथायाव माबोरैहाय लानो हागोन नैबेनि थाखाय सिन्था खालामखागोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो लोगोसे माखासे बिथाङा मोजां बाथ्राबो बुंदों बेवहाय आंहा बुंनांगौ दरखार गैया मानो होनना बुङोब्ला नोंगौ जोंनि बर'नि पलिटिकेला मोनथाम मोनब्रै जालांबाय थायोब्ला गोजौ लेभेलाव सावरायनायाव उसुबिदा जायो बे बाथ्राया सैथोबो नङा होमबा मोनसेल' जायोबा जोंहा सावरायनायाव मोजां जायो नाथाय मोनसेल' जाब्लाबो आरो बेराफारसे आंनि थाखाय आंनि साननाय दे बियो नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय आरोना रं जादोंबा रं बा राइट जादोंबा राइट आंनि साननाया ओरैबायदि बेराफारसे जोंहा मोननै मोनथाम पलिटिकेलनि हान्जानि बा मोनथाम मोनब्रै दोलोनि लिडार गैयाब्लाबो सिनायनाय नङा बिथांमोना सोर एनडिबिनि लिडार सोर एनडिबि हान्जानिफ्राय फैनाय पलिटिकेलनि लिडार सोर बबे हान्जानिफ्राय फैनाय पलिटिकेलनि लिडार बबेया इउपिपिनि लिडार बबेया एबसुनि लिडार बबेया साहित्यनि लिडार बबेया बिपिएफनि लिडार बिथांमोना सिनायनाय नङा दिनै सासेल' मानसिया थांनानै दिल्ली पार्लियामेन्टसिम नारसिनहैबाय थायोबा बिथांमोना गनायनाय नंखाया बेखायनो जोङो मोनथाम मोनब्रै पलिटिकेल हान्जा दानानै बा दल गठन दानानै जोङो बै गोजौसिम 6-7 जन लिडार गसंनानै बिथांमोनखौ नारसिनोबा बिथांमोना एसेबाबो माने सिं जानो गोनां जागोन आरो गनायनो गोनां जागोन होननानैसो आं सानो आरो जोंहाथ' सासे एमएलए थांनानै बा सासे मन्थ्रि थांनानै सासे एमपि थांनानै जोङो साथामजोंल'थ' जों नारसिनहैनो हाया सासे सिएम थांनानै जों साब्रैजोंल'थ' जों नारसिननो हाया बेखायनो जोङो 6-7 जन नारसिनोबा माने बिनि फंसे लानानै माने 8टा खोथाखौ बिथांमोना राइट खालामनो गोनां जागोन बा 8 जन एमएलए एमपि मिनिस्टार बेफोरबायदिखौ लानानै आरो आं बेखौसो सानदों दा नोंथांमोना मा सानो आं बेखौ बुजिया थेवब्लाबो माने जोंहा जिबायदि बाथ्रा बुंनो गोनां दं बेफोरखौ बुंनोबो हाया माखासे जोंहा सान्थौ मेलेमा खम बेखायनो जोङो माखासे ओंथि गोनां रावफोरखौ बुंनो हाया जानांगौ नोंथांमोना जोंनि बुंनायफोरखौ गोजोननाय मोना बा गनायनाय मोना दा बेवहाय जुदि नोंथांमोननि थाखाय जोङो थोजासे बुंनो हायाब्लाबो बा गोजोन होनो हायाब्लाबो नोंथांमोनखौ बुंनानै नोंथांमोना जाहाथे जोंनि जाखिनि थौले मेलेमजों साननानै मोननाय बेखौनो नायनानै नोंथांमोना गोजोननाय लादो आरो अननायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां नाङोब्ला शेयार खालामना होदो लाइक खालामना होदो कमेन्ट हरदो लोगोसे गोदानै सोरबाफोर फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेनोसै आंनि खावलायनांगौआ नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनानै लादो आदा मा खालामदोंब्रा मा खालामदों सोरमोनबा सोरमोनबा माने ओरैनो लकेलनि मानसि क'क्राझारनि ओरैनो हरलाबायदों रायलायनो होननानै मानि मा रायलायनो मानि आदा माथो नोंसिनि निउस पर्टेलाव माथो बिपिएफनि हेंथायै बुंबाय थायोब्रा माथो माने जेन'बा इउपिपिएलनि माने मोजांखौल' होबाय थायो नोंसिना माने निउसाव नुनायाथ' अफिस टाइमाव फन खालामदों नामा फंबाय होमबालाय गाबोन आङो मानसि लानानै थांनो हागौ नङाबा जेन'बा नोंसिनि अफिसाव रायलायनो हागौ आरो माने বিটিআৰৰ যিখন চুক্তি সেই চুক্তিখন যিমান ক্ষীপ্ৰ গতিত ৰূপায়ণ হৈছে সিমান চুক্তি আজিলৈকে ক'তো ৰূপায়ণ হোৱা নাই অসম চুক্তিৰ ক্ষেত্ৰত আপোনালোকে জানেই বিটিআৰৰ চুক্তি ইমান ক্ষীপ্ৰতাৰে ৰূপায়ণ হৈছে যে আজি বিটিআৰৰ বাউণ্ডাৰী গৈ গহপুৰ পাইছেগৈ যিবোৰ আজিৰ পৰা 2 বছৰ আগত কোনেও বিশ্বাসে কৰিব নোৱাৰে বিটিআৰৰ বাজেট এতিয়া বিটিআৰে সম্পূৰ্ণ বনায় অসম চৰকাৰে একোৱে হস্তক্ষেপ নকৰে আৰু সাংবিধানিক এমেণ্ডমেণ্টৰো প্ৰক্ৰিয়া ফাইনেল পৰ্যায়ত আছে গতিকে মই ভাবো যে বিটিআৰ চুক্তি ৰূপায়ণ নোহোৱাৰ অভিযোগ তোলাটো একেবাৰে সত্যৰ ওপৰত প্ৰতিষ্ঠিত নহয় বিটিচি চুক্তিয়ে হওক বিটিআৰে হওক যিমান কেইখন চুক্তি হৈছে গোটেই কেইখন চুক্তিক ৰাজ্য চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰে সন্মান জনাই আহিছে নতুন ক্ষেত্ৰত আমি এটাই কৈছো আমাৰ সম্পৰ্ক বড়ো সমাজৰ লগত নতুন ৰাজনৈতিক দল কোনোবাই কৰিলেও তেওঁলোকৰ লগতো আমি কথা পাতিম কাৰণ আমাক লাগে বড়ো সমাজত ঐক্য সম্প্ৰীতি আৰু একতা আৰু সেইকাৰণে বড়োৰ মাজত 2-3টা ৰাজনৈতিক দল হোৱাটো বিজেপিয়ে নিবিচাৰে বিজেপিয়ে বিচাৰে যে বড়োৰ মাজত এটাই পলিটিকেল পাৰ্টি থাকক আৰু সেইকাৰণে যেতিয়া মাজত বিপিএফ আৰু ইউপিপিএলৰো এটা সমন্বয়ৰ কথা ওলাইছিল আমিতো তাত সমৰ্থনে দি আহিছো গতিকে আমাৰ কথাটো হ'ল যে বড়ো জাতি একত্ৰিত হৈ থাকক একেলগে থাকক আৰু বিজেপিৰ সেইটোৱে ভাল কাৰণ একত্ৰিত হৈ থাকিলে আমাৰো কথা পাতিব ভাল 2-3টা গ্ৰুপ হলে আমাৰো কথা পাতিব দিগদাৰ কিন্তু ব্যক্তিগতভাৱে মোৰ অঞ্জলি দৈমাৰীৰ লগতো ভাল তাত কোনো অসুবিধা নাই গতিকে ইয়াত বিজেপিৰ প্ৰতিক্ৰিয়া দিবলগীয়া একো নাই
মোৰতো সকলোৰে লগত ভাল, গতিকে সমস্যা আমাৰ বিজেপিৰ ক্ষেত্ৰত একো নাই। কিন্তু বড়ো জাতিৰ মাজত ৩-৪টা ৰাজনৈতিক দল হোৱাটো জাতিটোৰ বাবে শুভ সংকট নহয়। কোন MCLA? কোন নাম কি? মই নাজানো, কোন অপজিট? মইতো শুনাও নাই কথাটো, আজিহে শুনিছো। মই চাই ল'ম বাৰু। মই নাজানো কি অপজিট হৈছে, মই শুনাও নাই। কিবা আছে যদি মই প্ৰমোদৰ লগত পাতি ল'ম, মোক কোনেও কোৱা নাই এতিয়ালৈকে। এইকেইদিন অৱশ্যে ময়ো অলপ বেলেগ কামত ব্যস্ত হৈ আছো। ধিক্কাৰ দিছো নৰেন্দ্ৰ মোদী, ধিক্কাৰ দিছো আমি ৰাজনাথ সিং, ধিক্কাৰ দিছো আমি ৰাজনীতিক নেতাসকলক, যিসকলে নিজৰ বাক্য নিজৰ কথা ৰাখিব নোৱাৰে, সেইসকলে ক্ষমতাত বহি থকাৰ কোনো অধিকাৰ নাই।